आदै हेरेन मुसाहारि बिथाङाबो गाबनाय नुनानै गासै खथाखौ मोननो जाहैबाय 29 नम्बर बिथाङा गावनि बे गोलै बान्थाखौ फैनानै लांफैदों बिथाङा बिराद गोयै मोनहासुयै बिराद डेन्जारेस एक्सन खालामदों आरोखि आरो जोंहा थामथियाव दङ बेबो फार्स्ट प्राइजआनो मेरिना नार्जारि बिथाङाबो मिनिनायखौनो मोनदों बिथाङाबो गासै 29 नाम्बारखौनो मोननानै फार्स्ट रैंकआव जोंहा आं हायखौ माबा बुंलायलांबाय मबाइल खेबनानै मोजां खुलुम bà dán sinh được liều được wow hay rồi mình lấy chứ mình cái lọ vậy anh đây nha ai cũng Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn